रोजा नोंथांमोन आं मोनसे राहाखौ मोननो थाखाय जेरै जोंबो आं गायनो थाखाय आंहा दा फिसाजो सासे दं फरायनायनि आफसुस थागोन बियो फरायनो गोसोआव दुखु मोननाय दङ फरायगौमोन आंबो बाबाया बिदि जाबाय खामानि मावग्रा रावबो गैया खुलुमबाय लोगोफोर जोङो नैबे गामियावनो दङ दा बेखौहाय नर्थ बाथाबारि होननानै बुङोनो बेंटलानो माने बेंटल एरिया होनजाबाय बेबो दा मोनसे दुखुथिया नखरा आंखौ हांख्रायनायलाय आं बे नखराव दिनैहाय नुजाफैदों दा बे मोनसे दुखुथिया नखरा मानि थाखाय दुखुथिया जानांदों बेखौ नोंथांमोना मिथिनो थांगासिनो दङ जाय व्यक्तिनि नखर बेवहाय गारि थांजाया जाहैबाय दा गारिखौहाय स्कुटिखौ दाबसे जायगायाव दोनथ'नानै जोङो दा थाबायगासिनो दं थांगासिनो दं ज' दा नैबे बिथांमोनानो दायथ' लाग्रा बिथांमोना बिसोरो सिगां दा बेसे गोजान थाबायलांगौ आंबो मिथिया जायखिया बेखौ नर्थ बाथाबारि बा 1 नं बाथाबारि होनो ने मादै 1 नं बाथाबारिबो होनो मोननायसै ओरै सानजाजों ने दा जों हाबबाय नै ओरैहाय अमा फिसा दंलै हनै जा मोजां नै दा जों ओरै नैबे औवाबारि सिं हाबबाय थांगासिनो दङ नै बिसोरनो लायस'ग्रा लामायानो बेनोखा ना गुबुन लामा दं बेजों बे बारस'नाय लामा आच्छा बे लामाखौ ओरै गिदिङो सर्टकाट लामाजों फैबाय जोङो नै औवाबारि सिंजों फैबाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल एरियानि बे जाहैबाय 1 नं बाथाबारि बा नर्थ बाथाबारिबो होनो नैबे दंग'खौ बारनांगौ आरो नै आच्छा एसे माबा आरो जाबाय सिनाय नङा राङि जरा दंग' एसे गोथौ जायो ओरै मोनसे ज' जादों नैबो दुनाबारिनिफ्राय फैदेरनाय 2 नम्बर दुनाबारिनिफ्राय फैनायनि ओरै दुनामारि बा ओरैनो मैनिफ्राय फैदों जोंनि बे नर्थ बाथाबारि जाहैबाय ओमफ्राय माइ गायनायाव बाहायोखौ माइ गायनायाव ओजोंहाय खोलाहा बामोनगावनि बाहायो खोलाहा बामोनगावजोंहाय माइ गायहैयो बेजोंनो ने ओरै नै मानखानांगौसै जे हाब्रु नै गुदनोबो ने दा थांबाय थादिनि बे जोंहा दुखुथिया मोनसे न'खर ISHLARYनो बे व्यक्तिनि नामा दा मोनफैबाय जोङो न'आवहाय भुगिनांनानै दङ अब्ला लोगोफोर आङो दा मोनफैबाय बे न'खराव मोनसे जाय न'खरा भुगिनांनानै दं गोबां माने राहा नागिरै बिथांमोना राहा लामा गोथे जानानै थानाय मोनसे न'खर जाय न'खरावहाय गारजेनानो मोनसे बेमाराव भुगिनांनानै दं जाय बेमारखौ डक्टरनि बायदिब्ला मोनसे केन्सार बेमार जानानै दं होननानै बुंदों डक्टरा मा मिथिहोदों जेनेबा बे बेमारनि बिसय बेमारखौथ' दाबो दाबथाम हस्पिटालावबो लांनाय जाबाय आरो ओमफ्राय लास्ट टाइमाव जों सगानाव लांदों ओमफ्राय दा बेवहाय जानाखि गोदोनायाव मोनसे बेमार जानाय बे बुस्थुखौ माने डाइरेक्टलि डक्टरालाय बुंबाय केन्सार बेनि थाखाय एसे बारायैनो रां बिदों आरो बुंदों नांगौखिनिखौ ओमफ्राय जोंथ' हाया आरो न'आवबो गैया हाखौ गैया जा दंमोन हा बिगानै बेखौबो बिगासे हा फाननांखाबाय थेवबो दासिमबो जों जेबो राहाखौ लानो हायाखै आरो दाबोनो राहा गोथे जानायलाय दा नोंसोर आदामोनखौ एसेसो हेफाजाब खालामनो थाखाय लिंहरदों आरो जेब्ला राहाया गोथेयो जेब्ला गोबां गावसोरनि दंनाय मानिफोरखौहाय बाहायनानै जुदि थोआ जायोब्ला लास्टआव अपसना बेनो फैयो रायजो राजाफोरनाव मोनसे खावलायनाय रायजो राजाफोरनिफ्राय अननाय लुबैनाय इसोर आफानियाव आरज गाबनाय दिनैहाय नैबे न'खरा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन आरो नोंथांमोनखौ खावलायगोन दा नोंथांमोना नुबाय आंनि उनावहाय नैबे बेमारि सासे आदा जायनि मुङा जादों ISHLARY दा बे न'खरावहाय बिदिनो सासे फिसाजो फरायफुनाय गथ'बो दङ दा बे दुखुथिया न'खरनि गासै नैबे बिथांमोनानो माखासे जाहैबाय गामिनि साखाथिनि बाहाय बाहागि जाय बिथांमोना गोबां हेफाजाब होबाय थादों बिसिनि बेमाराव जानायाव दा नैबे जाहैबाय नै
फिसाजो नैबे आदानि बेमारिनि दा फरायफुगासिनो दं। बबेयाव फरायो नानि? बेंटल हायार सेकेन्डारि। मा क्लास? क्लास 10। दा नैबे जाहैबाय बाजै माने बेमारिनि बिसि, ओमफ्राय नैबे फिसाजो आं दहाय खोन्थाखाबाय, आरो बिसोरो आं बिखुनजो बाबु। बिखुनजो। दा बे समावहाय बाजैया रायजो राजाफोरनाव मा खावलायगोन? आं रायजो राजाफोरनाव एसे अनसुंथाइ लुबैयो बाबु। आं जा हा दंखायो बेखौ फानखाबाय माखासे। आंनाव दा जेबो राहा गैया। जेरैथिंबो आन्दायनानै थाखाबाय। आंहा दा फिसाजो सासे दं फरायनायनि, आफसुस थागोन बियो फरायनो। आंहा जेबो राहा गैला बेखौ फोरोङो। दा नैबे जाहैबाय फरायनाय बियादै। दा गोसोआव दुखु मोननाय दङ, फरायगौमोन आंबो। बाबाया बिदि जाबाय, खामानि मावग्रा रावबो गैया। फरायनायाव जोबोर खस्थ' मोनबाय। बाबानि थाखाय रायजो राजाफोरनाव एसे अनसुंथाइ मोनगोन खोमा होननानै खावलायो। नैबे दुखुथिया बेमारिनि खावलायनायखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासं। आं एसे भलिउमखौ बारायनानै होगोन, नोंथांमोना बेखौहाय खावलायनायखौ नोंथांमोना खोनासंनो हागोन। रायजो राजा नोंथांमोन, आं मोनसे राहाखौ मोननो थाखाय बोसोरसे मानिसै मावनो हाया दांनो हाया, न'खरफोर खस्थ' होनाय जाबाय आंनि देहायाव। बेनिखायनो आं दा बिथां रायजो राजाफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ लुबैयो डाक्टारनाव ट्रिटमेन्ट लानो थाखाय। आंहा दा जेबो उफाय गैला, बेनोसै आंनि खावलायनाया। बेनिफ्राय बिदिनो नैबे जाहैबाय गामिनि सासे सुबुं, टनि मुसाहारि। दा बिथाङाबो मिथिगौ न' खाथिनि जानायलाय, दा नोंथाङा मा फोरमायगोन बेनि सायाव? खुलुमबाय। बे निउसखौ नायगिरिफोरनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। आरो बे न'खरा गैयालाबो बोसोरसे बायदि जाबाय भुगिनांनाया। जाहाथे जों बे न'खरखौ जोङो बोसोरसेयाव जों नुबोबाय, जोङो हाया एसेब्लाबो जोङो अनसुंथाइ होनानै बेखौ जोङो हेफाजाब होदोंमोन। दा जोङो नांगौखिनिखौ जोङो होनो हाया, मानो होनोब्ला जोंबो न'खर दङ। दा बिथांखौ रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै जाहाथे अनसुंथाइ होनानै बिनि बेमारखौ जाहाथे एसे मोजाङाव लाबोनो हानाय बायदि एबा ट्रिटमेन्ट खालामहैनो जों हानाय बायदि। दा नैबे लामा आन्दायनाय मोनसे दुखुथिया बर'नि न'खर। दा बे न'खरखौ अनहरनायाव, अनसुंथाइ होनायाव नोंथांमोननिफ्राय गोबां रां नाङा, नाथाय नोंथांमोननिफ्राय जास्ट 10 थाखा 20 थाखा थाइबाब्लाबो नोंथांमोना सोनानै हर। आं स्क्रिनावनो होगासिनो दं मबाइल नाम्बार, फ'नपे, गुगोल पे नाम्बार, बेवहाय नोंथांमोना सोनानै हर। आजिखालिनि दिनाव 10 थाखा 20 थाखाया जेबो गिदिर बाथ्रा नङा। दा नोंथां सोरबा 10 थाखा, सोरबा 20 थाखा, सोरबा 30 थाखा होनायानो बेनो गोबां रां जाफैगोन, आरो बेनो मोनसे मदद, मोनसे गिदिर हेफाजाब नैबे न'खरनि थाखाय बियो जानानै फैगोन। दा बेनिखायनो गासै भिउवार्स नोंथांमोनखौबो आङो खावलायदों, नैबे न'खरनि जानानै जाहाथे नोंथांमोना एसे खस्थ' लानानैब्लाबो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनानै एकाउन्ट नाम्बार बा गुगोल पे, फ'नपे नाम्बारखौ नायनानैहाय नोंथांमोना दानो सोनानै हरगोनखौ आङो मिजिं थिदों। नोंथांमोनाबो बयबो बोर मोनगोन, आरो बेजों लोगोसे सोरबाफोर हाथाराब्लाबो नोंथांमोना नैबे बेक्ति जाय आदा ISHLARY बिथां बेमाराव गोग्लैसोनानै थानाय, दा बिनि थाखाय नोंथांमोना आफा इसोरनियाव आर'ज गाबनानै होगोनखौ आङो मिजिंथिनाय जाबाय। जों दा दै बारफिनबाय, बे न'खरनिफ्राय फैनानै नैबे दंग'खौ बारफिनलायबाय। नै दैया ओरै फारसे गुसु, फारसे गुदुं। नै ओरै बाथाबारिनिफ्राय फैनाया गुदुं, सेरफांगुरिनिफ्राय ओरैनो आवजार स्लुइस गेट गुसु, ओरैनो नै जाबाय। अब्ला बिदिनो ओंखारबोफिनबाय जोङो नैबे न'खरनिफ्राय। दा आंबो थांफिननोसै न'आवहाय। जायखिया जा जोबनायाव बयबो जा हायो एसे एसे नैबे न'खरनि थाखाय नोंथांमोना हरबावदो।